डीपीएमआई सिर्फ शिक्षा हुनर ही नहीं बल्कि सम्मान के साथ सुनिश्चित रोजगार। थैंक यू डीपीएमआई।
जोंखा हांगे कोन नि ताया दो जोंखो लीडर या जोंथिनि हानि बुबाग्रा महाराजा थांगे नाय दिनि चनो ससारि हरो जिका गाय चेनल बजे सुखसा जोंनो चबानाय बुबाग्रा फाइचुबा फैनाय देबा जे मानसिनो किसा सामं तिनि बागै जों तुबुखा जिका जों नेताया जों एमएलए बया मिनिस्टार बया जों खौ तिब्रासा बुबाग्रा खरा सामखैनिगै नारो नायने फायो जिका याबानि कामारं नुगै जों बेलायनो खासागा तां हेमाले नों आचुखौ जेफोर काबै दङ निनो कोल गोबां नेतर आचुलाय जा चेर सागाव पदक सुनाय जा याबानि कामर के मुक्ति होनाय केरै तां केरै नों अ एमएलए नि बुट दिखना लबला ना अ जागानि एमएलए न बुट दिफुका त नन सिनिबो बुट पाकिन सिनलिया देसे बुट थाना फैगोन गाय नों बन सिनि हेन मा सानाय अ एमएलए न ता तां हेमाले निया स्पंसर बतिनि एमएलए ngो नों बेलेन फानगोनां नों बेलेन फानगोनां सि अ एमएलए फानकरै नों से फानगोनां ताङै नों बायसे एमएलए मांगो जिखा अन बगै देवसे फैगोन गाय नों मुसिने खमा दंनै बना तां हेमाले सरन जुग थांगा हिरा फैया हिरा थामाने 2 बोसोर काति का तिनखा नों दिनो बाता मायखौ खायदिबा याबा ताबु जों गभर्नमेन्ट चिन जे प्रेजेन्ट गभर्नमेन्ट तंनाय दं नि बगै चाइतो तंगो अब सुम नायो चिनि गभर्नमेन्ट चिनि चिन दफानि मिनिस्टार तंनाय दं न दाकिनो इन जे माथाने मालिन बगै नाय को काल फोटो जतन मानाय ताबु बरक चाइतो थुनाय जोंबो बरं सानाय जोंबो कयनाय ते बरक चाइतो नाय मानाय जिका जों जत तिबरसा पालनाय बसालाय खंगाय चिनम ते बरं दुख दुर्ग सांगे कष्ट मान तमार न सारदे जों पालखौ फियौनाय नों हायते गोबां जागा दङ दिखलाय जागिया अमा हायख्लायै जों जत तिबरसा रक पार्टीने तर्जे जों जातिने तर्जे गई मा हानजालायनाय अमा हायख्लाय ओके या kan ta माइरं awata mairong bosta मजस किसिसा चादर दो हमदा डायरो अब दिनै नरक लेनाव किसा जों हामजों माने नरन अब कुनो नरन जों रिसुइ थांनान गयो बुजिका गाय बुबाग्रा फाइनाय नरम मालायनि बगै ते नरनि नांमार त चिन गभर्नमेन्ट तंगो जों जे मानसि बुबाग्रा नि बसना जों सुबानाय ते चिन गभर्नमेन्ट चिन मिनिस्टारखौ सुबानाय पुरो टपै जातो Sugigana बसना 보고 또 봐. 내가 뭐 비싸 투사. 뭐 투사. 이렇게 투야. 무슨 많이 넣어. 너가 한 송살라 있었더니. 승태보 파이피나이. 승태 파이피나이. 저. 때 비스 19 तारिख सिंगो त्यही बोबर कमा फैनाय निनगो संगाल थिं फैनाय जोंहाथ' जे सिगां फाइनायनि साउन्ड नाम्बार खालामनायदो को सिगांनि सोंनो फन खायो दि रखु नम्बर को खालाम दिखाव बोलबा आंबा नम्बर साइनि आबने bin hata ba dito ha hata ba dito yang jota thansa tongo tibrasa tongo hata ba dito mo kita de kreto ada kaya Halo. Hambai tadi, kalau nggak itu gua mana? Saya mana? Saya pun mana? Saya pun mana? Saya mau kayak tong. Jatuh no hambai. Kalau nggak itu gua mana? Tuni canggih. जों अजराव हायनाव हाय अजराव जों नुगैमानखा त्रिपुरा मथा महाराजा प्रद्युत किशोर मानिक्य बाहादुरनि दागि मुंबाय अजराव हायनावहाय फायसकबायगा त्रिपुरा मथानि सिख्लारक आदंरक तेबरकनि बिसिंति जों नुगैमानखा ताखु अक्रा मनोरन्जन बिनि मुक्ति नुगै बिनि खा खामानि नुगै बिनि काममानि नुगै किसाचक सुबासु याफारेलाय मानि जों अब हायगेन कक सालानि साइटकनाय ताखु ग्रोसेल बाय सुहेल सरि बबा हायके बनि मांगलि नुगैनो रगर फायसकबायगा बबा हाय सुबाजु सुबाजाकनाय ति चिनिति प्रासारक अरसिमिया गोबां मामचायो नबहायकि सुबासु माननानि बान्दाङै दङ हासे हाफांनि बखाक्ति मुंसापानु सुबाजागिया बबहाय नि नरंनि कमेन्ट चक्रंनि निसाकबाय थां बबहाय जों पहिला नमाखायथ' ससियेल मिडिया नंमानि फेसबुकआव चिनि दादोनो काबजां नुगै बेलाइन बखा साका आबनि यागुला जों रुतुक लाखिया बबो आमजायनि बरक गोबां मा आमजायनि बरक जों सोंसोङै जों तिखलाखिया ब खरकसा याख्राय बाजार गानाबो दं हिनै आबन बगै जों इमिडिएटली जों बबाग्रा कक सालायो जों फायखिया जे चुबाय मासा किसे मिसा चुबायग्रा दि आबन यागुला बबाग्रानि नेक्स्ट फायने
गे अबन आं साना मुसुंगो बिनि अ जे भिडियो पहिला फटो नु फुरुं हांकाय न्यूज पेपर जे फटो नु माने हांकाय आं आपसे खास हालिया फियाबो जेफोर कायसा बिनि भिडियो क्लिप नु खा बेलायबा सागामिया मुक्ति लाइलिया तांग हिमन नाइदि अमसुबो दङ जे जागाबो अ हास जेनि जे प्रेजेंट गभर्नमेंट हामजगो बिनि कपालति बीजेपी नि फ्लैग बो खाजाक फियाबा दिनो अ बीजेपी फ्लैग खामानि कुन मिनिं करिखा तांगे मिनिं करिखा हांकाय अबन आं साना मुसुंगो बो तिनि खरस बिगरां मानो बो तिनि खरस इंग्लिश कौ मायंग मानो बो तिनि खरस बांला कौ मायंग मानो बो तिनि हिंदी कौ मायंग मानो फियाबा बो अ खरस बारन नागरिंगै बिनि यासे गंसा बेलाय पावर दङ बिनि यासे गंसा बो तिनि एमएलए गाड़ी स्कॉर्पियो कय एंगवाइस गुरि दङ बो तिनि स्कॉर्पियो कय मिनिस्टर गुरि दङ फियाबा बिनि खरन केब खनालिया बो जेफोर काबै बिनि डॉक्यूमेंट्स फुंना बो चाइ दुगै दङ बिनि जे भिडियो नं माने आफोर गोबां मा लीडर हिजाने राव शूट कोट कानै चेरो आसुगबो नाहालाय दङ बासा बासा बरके बन कमेंट्स मा आंते भा कसना खा तांग हिमाले बन कवर किनि फेसबुक जे नेता राव कयजन आं नेता रावनि कमेंट्स माने बेलाय भा कसना खा बन कवर हिन सुनाबै तनवा जागबो गाबन आं बखाति गलिया हिंदी बाहाके अमन बसं नाइसिगि तंनाय जों बुबा गराबे कक साले इमिडिएटली जों फाकिया बन जे जगह फेसबुक जे बासा बासा बर बो कवर सी हाइ रौसी नि कमेंट्स नाबे कमेंट्स लायो फेबा तिनि खरकसा कवर बुट बाइन बतिनि एमएलए ngi थांगा कवर बुट बाइन मिनिस्टर ngi थांगा फेबा जेफोर कवर बन तिनि बिन बखानि कक साना मोजों जागो आबद बिन ककनो केबो खोनालिया फेबा अबन आं लुकरन अबन कयनाय जों पाब्लिक फानासके तंगो अबन जों मा बुजिनाय जों बारे बार साइ दङ गणतन्त्र पाब्लिक निसि जतन फान गोबांखौ जेसे पार्टी फान थुं एमएलए मिनिस्टर ब साइं से उमानिया अब जों एकदम बखासराय सके तनिदि तांग इंमाया गा अ पाब्लिक रक तिनि करिदा तिनि दादुनो तिनि कवर्स नाबो सोशल मीडिया बो तिनि खरस बिगरा गङै मानो फियाबा तिनि बिनि बुट बाइन तिनि अ एमएलए तिनि बिले बिले खै स्कॉर्पियो का गुरि दङ फिया उलखा पगै थांगो अमा हाइक्लाय जों मा बुजिनाय जों अ दादु सं तिनि एमएलए सनामै मिनिस्टर सनामै मान हुंगाय एमएलए द सनाम जनाय द कतर ना सनामनाय द कतर अब जों बेले वान सुथाय क्लायो अवन बगै आं लुकरन कयनाय चिनि दादुनो जे मानसा नरक जतन चुबा फायदि ते अमा हाइक्लायनो गोबां मा आम चायो चिनि लुकरक अमा हाइके तंगो गारिं बिसिं बिसिं गो हाबजारक माइ मासया तिनि गान्द्रि मथासा फालका हंकाय तिनि रां सपायने अमा गोबां मा आम चायरक तंगो तुलासिको बखरक गोबां मा आम चायरक तंगो अमाय माइनो कामिरक आं थाङै नुखे लास्ट टाइम जे जागाबो सुइसाइड खै बिथि सावि थिका आम से लामार करे आं नंग मीडिया रंग बांगमो रिक्वेस्ट खानाय नरक तुमु टाइम दं हंकाय जरा दं हंकाय ओ माइनो कामिरक थाङै बंनि लामारंग फनुक दि दिसे जागा तैसा थाङै दङ आं बरनो सुंमानि बरनो न बाके लामा हिमि दं बर अबो साव दिसा तै जाबर तितर फायंकाय स्टुडेन्ट स्कुल फायमान बक्ति फिरक मायान साव गम हाय आम चाइरक थाङै न रंग आं कयु मीडिया रंग अमा हाके थाङै न तिख्लाइदि सि मिनिस्टर रंगनि बसखांग तुबि रिफाइदि आबो न रंग खरस रेस्पोंसिबिलिटी दङ जों जे मानसा साइट दं अब मीडिया रंगनि तो अब खलाइदै न किपियाबा नों साइमा न नों तो अल जेनेरेशन नि बरक मीडिया सामं खलाइनानै सिनि गोबां मानो दङ फियाबा मीडिया बो जागाव बासाइ दं हासे हाबांनि बखाक्ति मुंसा सुबा जुमानिया एनजी जक मुंसा सुबा जुक खलाइया ओ मीडिया चालक नाय हनै बा खलाइ मीडिया न खलाइने हनै केबो पार्टिकुलर बरक त दंनाय नों बो मीडिया नि पार्टिकुलर बरक हिन केब संसा करि नाय दो लीडर हिन केब न संसा करि फियाबा जों साखसन आं लीडर हिनै आं मीडिया हिनै आं दफानि हिनै आं मां खरनाय तांबले नों जदि कुबि सामं खलाइ थांगा गाय नन सुबानाय दुनिया बर फायनाय फियाबा आं रां करि नांतेन आसुगि दं गाय अम करि नों थांसिनाय जदि आं लीडर या आं खरसा हाइन नागरिक आनि साथै कुन करै आनि खलाइते कुन करि हिंगा गाय आं तिना हाकेन सारे जीवन थांगि थांसिनाय फियाबा बखाबाय आं खरसा अदफान बर आं खरसा अदफान लीडर अंगै कक सानायनि अंकर खांगाय जों जतन बाक्सा खलाइ मानाय बेले हामबाय आं पाइथा किछा कक सानाय ताखुक रनेल बाय बबो हायना सिगाङै फाइजाक दिनि बैलेंस डाइट दे जों जतन साइमानो लेखि सिगाङ फाइसिदि बैलेंस डाइट दे जतन जों साइमानो सिगला सिगलि रक खासुकसा बरक न खमिया फरै गिबिया फरै चामंगिया फरै गुलाबुबारिया फरै कक सालायो एबा जों साइमानो हामजाकमाया फाललायो तो जराव तिनि अब हाइके गरै बा चुगिया खरकसा दादोनि फेमिलि न सुबा सुरनानि फाइमानै बबो हाइ कपाल गाहामनि नेवन आं निजे निजेनो अनेक कपाल गाहामनि वनसगो अमो सिनि बुबाग्रिन बागै नों मानमतै जों कयदिन आगे फेसबुक नुखा ससियेल मीडिया नुखा सिन दादु हमतिके थाङै काबै दङ सीएम नि जनता दरबार इंगे संगै खूब दुखंगा इंगे बुबाग्रा साजाक हमति रंग नुखाय इनफर्म खायदि ते इंगे बुवाराव नुखाना दिनि फुङाव फुन खायगाबो दिनि फुङाव फुन खाय जों जत जों बाइक रेली तमन शान्ति बाजाराव थांजाक जों के बाइक रेली 2टा 3टा पाइरिबोय जों जुलाइबारि डाइरेक्ट फाइकाटा ताव किसा जेसेक मानसक जों हेल्प खायबिका बुवाग्रा खायके चिन्तिप्रा बालाय बालाय हामबाय खनाय मान खना ताखौ रनेलनि खुक्ति बबनो
जे ताकुक सुहेल जे सामानि जों ताकुक सुहेल नबो जों सिगांनि जरावबो नुगि मानखा बेनि बार्थडेनि सेलिब्रेशन नबो गृइ आमजायाव थाङै गृइ गामियाव थाङै जिरायरक बाय बेलुन सुबै केक रावै आबो हायके बेनि बार्थडे सेलिब्रेशन खायमानि दिनै बो साक नबो अबो हायके न कपाल गाहाम के वानसकना ताकुक रनेल वानसक मानि हायके न दिनै जे स्पेशल डे हामजागमा बरकनो खासुकसा बरकनो जरारनानि हामजागमा याफारनानि गिब याफारमानि जराबो खासुकसा बरकनो याफारियाव बरकनो तेबो खासुकसाके वानसकै दिनै बरकरो फाइसक बायका हेबाबोनि से सिगां ताकुक मिन्टु बा जे ताकुक सं अबनसे सिगां सुबाय थांनाय रक बरक बो बालाय कपाल गाहाम नै वानसक अबनि बागैनो जों जे ताकुक मनोरंजन बो दिनै बुइबाय कबर हनजाका जे बुनि बसकांगो काप मानि बा ससियेल मिडिया रगो कायसा खरसा खरसा बरक कमेन्ट खायका कबर सेंना हाय सेंना नै फियाबा ताकुक सुहेलनि खुक्ति खाना काना कबरनि बुट बायनो ओ एमएलए ओ नेता ओ मिनिस्टार बो बिनि आसुक थाय मानमानि बेलेके वानामा सिंसा ओ संसार ओ हायुंगो चिनितिपरा सारकनि थाय बर' थाङै सगैका ओ मान थाइनो सानानै बागैनो दिनै जों चिनितिपरा सारक दालबिदाल पलिटिकल पार्टी खलायो दालबिदाल अर्गानाइजेशन खलायो आ अर्गानाइजेशन आबो नन पलिटिकल फानंथों पलिटिकल बाय फानंथों आबो तामनि बागै जों जबा खलाय दं का जों थाङै दंनानि बागै चिनि मान थाइनो मानानि बागै जों दालबिदाल जबा माखायो बोसकांनि जराबो जों खलायना नांया हाया जों थाङै दंनानि हिंगायाव जबानो जों बोसकांनि जराबो माखायनाय बेयावबो हायकेनो जिसुक मानसाक चिनि खुरांनि बुखाक्दै जों बहायनो जिसुक मानसाक जों बरकनो चिनि साकबाय थां चिनि खुकबाय थां चिनि याकबाय थां जिसुक मानसाक सुबाका नरकबो मान खांके चामानि बारा खादिमानि बारा लेप सालेबनि बनो सुबाय मान खांके बनो सिमिया नरकनि नगगानावबो नरकनि कामेयोबो नरकनि आमसायोबो जे बियालो कजाजाक अबो हाय ग्रै नुखुंनि बरकनो नरकनि मकलो क्लाय खांके सुबा सुरनानि बागै जों कयमंग नारगो तामनि बागै हिंगाके ग्रै बरकनो बियालो क्लायजाक बरकनो सुबा सुक क्लायमानि खाबो इसोरनि सामं आ आशीर्वाद जों आबनो हायनो रां पुसा बाय पाइनानि हिनपानो आदाय खैना हिनपानो पाइमानिया पर तिनि जतो सक पाइनारक जों जतन कपाल गाहाम नै वानसो ताकोकरा मनोरंजन दे बरमानि बखाक्दै जों जिनि आशीर्वाद आजिनानि ईश्वरनि थानि जों खासुक सांनानि आबो कायसा सुजुग जों माने मानखा मां पलिटिशियन आइ प्रबीर अमूल्यतै सुमिति लगे आं रंजित चिनि Ari bunungke darsana debima am kelas 7 no poribu Ora poriman rawo kaham kerengkan purungus Saturday be Sunday was extra class manao an emila ni engineer ne teacher purungan ke por friend ka purungus ma Chino pormar bu kaham kerengkan purungu extra teacher nawe mes teacher nawo bung kha ba debima an class 7 poribu ani emila bung IAS officer Sunday by Saturday rawo ngeseng maba musau mama sabu gora ka masa rawo dai ka purung matmat ngo dancing ro botongo ngate sin school ro kisim sakhayo tai ngesini sar somusung no kaham kerengke purungu an bung kha jole debima ang class 9 poriwo tai ang ani live engineer na musungo sin para to ke khon engineer kare ka ham bagi ang kaham poriwo an live ang engineer ngai